गुड इभिनिं गाइस नोंथांमोना जुदि माने दंफांनि बिलाइ बायदि फैसाखौ जुदि दांनो मोनो एकदम जेबायदि दंफां बिलाइया जाबायदि राननानै हायाव गोलैना थायोना ओमफ्राय सिबब्ला स्राव स्राव होनोना बेफोरबायदि जुदि नोंथांमोना जुदि फैसा दांनो मोनोब्ला फैसाखौबो बिदि मोनोब्ला अब्ला नोंसिनि गोसोखौ माबायदि मोनगोनलै आंनि गोसोआथ' एकदम रंजाखागोन खोमालै आं भिडिअ मोनसे देखायगोन आरो बे भिडिअखौ नुगोन आरो आं देखायगासिनो नायलाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो गोसोखौ माबायदि मोनो बेफोरबायदि जुदि फैसा दांनो मोनोब्ला फैसाजोंनो गेलेबाय थानो मोनोब्ला अब्ला नोंसिनि गोसोआ माबायदि जागोन बेखौ सानलाय नायनानै भिडिअखौ नायनानै सान आरो आं देखायगासिनो आं हले नुनानैनो एकदम माने बा आं दांनो मोनबाना आं मोनबानो बस्थायाव सोनानै लाना खारगौमोनलै जादों बेबायदि नोंथांमोननि गोसोआव माबायदि फिलिं जायो नायलाय आं देखायगासिनो दै र' एक सेकेन्ड दसे दे आं देखायगासिनो नुबाय दा माबायदि फैसा जा दंफां बिलाइ बायदि ज्राव ज्राव नायलाय गोसोखौ माबायदि मोनो बिसोरो फैसायानो फैसा 500 आरो 2000 बेसेबांबा मोजां मोनगोन ना गोसोखौ बेफोरबायदि जुदि दांबाय थानो मोनोब्ला आं हले पकेटाव सोना लाना खारगौमोनलै एकदम लाना सिरि सामफ्रोमबो 500बाबो लाना खारगौमोन आं सारनाय बिसोरबो लाना खारखायो आंनिबा बेसेबां फैसा फैसाखौ माबोरै सानो बान्दोल बेसेबां नायनो आसरित ना फैसाखौ माबायदि सानो बान्दोल फैसा 100 थाखा मोनबाना जाखायो आं हले जेब्ला फैसानि थाखायनो सानफ्रोमबो फैगासिनो दिन्थिबाय थानांगौ जायो आरोना नुबाय दा बेनोमोन फैसाया माबायदि गोसोखौ नोंथांमोना माबायदि मोनखो नुनानै बेफोरबायदि जुदि दांनो मोनोब्ला सानफ्रोमबो जोंना बेफोरबायदि आरो दंफां बिलाइ बायदि दांनो मोनदों आरो अब्ला गोसोआ माबायदि मोनगोन आं हले बहुत मोजां मोनगोन खोमा एकदम लाना खारनो गोसो जागोन आंनिबा बस्थायाव सोनानै ट्रोप लाना खारबाय नङाबा गस्लाफोरखौथ' ट्रोप सोबाय लाना खारबाय सानफ्रोमबो लाना खारगौमोन आं 500बाबो लाना खारगौमोन आं नोंथांमोना मा थिग लाना खारगौमोन खोमा नायलाय नोंसोरो माबायदि जायो गोसोआव ना खाथ्रा आरो नायफिन लास्टसिम नायफिन आं देखायगासिनो Mahal ini nasihat.